आं हेमंत कुमार ब्रह्म CISF Commandant BTR Accord सोमोन्दै मेमोरेंडम ऑफ सेटलमेंट 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गवर्नमेंट ऑफ इंडिया, गवर्नमेंट ऑफ आसाम आरो बडो ग्रुप जों सही खालामनाय बादियै आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स निफ्राय बिथोन हरनाय बादियै सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसआव कन्स्टेबल जीडी 2021 मायथाइनि पोस्टनि सोमोन्दै नोटिफिकेशन फोसावनायनि सिगाङावनो जयग माने एलिजिबल गोनां बड' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायगा जायगा फ्री रिक्रुटमेंट रैली खालामनाय जागोन जाहाथे सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानो हायो। सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेस माने BSF, CISF, CRPF, ITBP आरो SSB बिसोर गासिबो सेंट्रल आर्म पुलिस फोर्सेसनि मोनसे बाहागो। आं देग्लायनि कन्स्टेबल जीडी रिक्रुटमेंटनि सोमोन्दै फंनैसो फोसावनो सानदों। देग्लायनि 2021 मायथाइनि रिक्रुटमेंट नोटिफिकेशनखौ स्टाफ सिलेक्शन कमिशना थाबैनो फोसावनो हासिगौ। बेनि थाखाय स्टाफ सिलेक्शन कमिशननि वेबसाइटआव नायबाय थाबानो जाबाय। बेनि एग्जामखौ मोनब्रै स्टेजआवहाय राननाय जायो। स्टेज 1 अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाय, स्टेज 2 कम्पिउटार बेस्ड एग्जाम जाय कैंडिडेटआ कम्पिउटार बेस्ड एग्जामाव मिनिमम क्वालिफाइंग मार्क मोनो बे कैंडिडेटखौ स्टेज 3 माने फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट या फिजिकल एफिशिएंसी टेस्टनि थाखाय लेहरनाय जायो आरो स्टेज 4 आव मेडिकल एग्जामिनेशन आरो डकुमेंटेशन खालामनो थाखाय कैंडिडेटखौ लेहरनाय जायो। बेनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया जागोन बैसोआ ST कैंडिडेटनि थाखाय 18 निफ्राय 28 बोसोरनि गेजेराव जानांगोन। एडुकेशनल क्वालिफिकेशना मेट्रिक पास जानांगोन। फिजिकल एफिशिएंसी टेस्ट बेवहाय खारनाय थायो। खारनाया हौवासाफोरनि थाखाय 5 किलोमीटरखौ 22 मिनिटनि गेजेरावहाय फोजोबनो हानांगोन आरो हिनजावसाफोरनि थाखाय 1.6 खौ 8.5 मिनिटआवहाय खारनायखौ फोजोबनो हानांगोन। फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट गोजौआ जानांगोन हौवासाफोरनि थाखाय 162.5 आरो हिनजावसाफोरनि थाखाय 150 सेंटीमीटर। सेस हौवासाफोरनि थाखायल' नर्माल साइजआ 76 सेंटीमीटर आरो बेखौ 5 सेंटीमीटर फेदेरनो हानांगोन। स्कीम ऑफ एग्जामिनेशना जाबाय कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन, बेखौ स्टाफ सिलेक्शन कमिशना लायो। ऑब्जेक्टिव टाइप पेपराव गासै 100 क्वेश्चन्सनि 100 मार्क थागोन। 100 क्वेश्चन्सआ मोनब्रै पार्टनि। पार्ट ए आव जनरल इंटेलिजेंस आरो रिजनिंग 25 क्वेश्चन्स, पार्ट बी आव जनरल नॉलेज आरो जनरल अवेयरनेस 25 क्वेश्चन्स, पार्ट सी आव एलिमेंटरी मैथमेटिक्स 25 क्वेश्चन्स, पार्ट ए आव इंग्लिश या हिंदी 25 क्वेश्चन्स। बेनि मोड ऑफ सिलेक्शना कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन, फिजिकल एफिशिएंसी टेस्ट, फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट आरो मेडिकल एग्जामिनेशन। कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशना इंग्लिश आरो हिंदीआवल' जागोन। फाइनल सिलेक्शना कंप्यूटर बेस्ड एग्जामिनेशन स्कोर मोननायनि सायाव मेरिट लिस्टजों सायख'नाय जागोन। बेनि सोमोन्दै सोरबाफोर आरो गोबांसिन मिथिनो लुबैयोब्ला बे मबाइल नम्बर 9365323957 आव कन्टेक्ट खालामबानो जाबाय।